बेखौ कारिगाव बाज्रुमनानै खारनो नागिरदों होनदों, बे नङा आरोखि। रेन्जार सारा बेखौ जोंखौ बुंदोंना निउसाव, बे नङा आरोखि। दख'ना सोरनिखौबा सावना गालांबाय, खननानै दोनहैनायखौ बिसोरो खननानै लानानै थांदों। गारिखौबो मोजां सालायलाङाखै बिसोरो, जि सौसि सौग्राव सौसि खालामजोब्बाय। आंनाथ' दुलुलांजोबदों, ओमफ्राय माखासेना हायब्रुलाबायलांजोब्बाय, मोखाङाव थै ओंखारलाबायलांजोब्बाय, सोरनाबा बिखुङाव हायब्रुलांबाय सुवा। जोङो सानसेबो सुख सान्थि थानो मोना बेहाय, गिलुं गिलुं सानफ्रोमबो थफ्ला सिखोमानाय बेबायदि। मानायावबो बिसोरो दाखालि नागिरनानै माबा नागिरजोबखादों, दानसिना गालांजोबखादों। माबा मोनसे थेबा फिसा दङ, बेखौबो दानसिखादों। ओमफ्राय बानलु गायबाय, बानलुखौबो बिसोरो एवस्रांना गालांजोब्बाय। सबाय बिमा गायदों, बेखौबो दानस'ना गालांजोब्बाय। दख'ना सोरनिखौबा सावना गालांबाय, सोरबा दानसिना गालांबाय। आंनिखौथ' प्लास्टिक खननानै दोनहैनायखौ बिसोरो खननानै लानानै थांदों। ओमफ्राय दाख्लै उल्थाफानियाव जोंखौ लांदों। ओमफ्राय बिसोरो जोंखौ कारिगाव बाज्रुमनानै खारनो नागिरदों होनदों, बे नङा आरोखि। जोङो बिसमुरियावसो गावसोरनो साहा लोंखादों। ओमफ्राय जोंबो गासिबो मानसिफ्रा उदै खालि गाखोबाय नालाय गारियाव, ओमफ्राय गोबालाजोब्बाय आरोखि। ओमफ्राय गावसोरनो ओंखारहोखादों, जोङो बाज्रुमाखैबो जों खाराखैबो आरो। रेन्जार सारा बेखौ जोंखौ बुंदोंना निउसाव, बे नङा आरोखि। जों थगाया। ओमफ्राय जोंखौ गासिखौबो लाइमुथिनि होननानै बुंदों, जों लाइमुथिनि नङा। बिसोरखौ जों होनखादोंमोन गले गले, हरनि 12थायाव जोंखौ लायनो थांदों माखासे मानसि। ओमफ्राय हाब हरनि 12थायावथ' जों साथाम साब्रै मानसिफोर जों थिनहरा, हिनजाव मानसि, नोंसोरबा बबेहाय लांनानै दोनहैगोन होननानै बुंबाय। जोङो जों थाङा होनबाय। थ' नोंसोरो गाबोननो दालि जागोन, नोंसोरखौ क'क्राझार जेलाव जोबहैगोन जों होनबाय। ओमफ्राय जों बिदि होननायखाय स' स' ओंखारबोबाय। ओमफ्राय माखासे फरेस्टफ्रा जोंखौ अनदों आरोखि, अननानै ओइ नोंसोर मा ओंखारजोबखो, नोंसोरखौ जों उन्दुनोसो होदों, उन्दु उन्दु रेस्ट लाहै, नोंसोरखौ रेस्ट लानोसो होदों होनबाय। नै जोंखौ लांनो फैदों हरनि समाव, जों बहा थांनो होननानै बुंबाय। थाङा थाङा बबेहाय सोर देवानि जाफैदों बेहायलाय होननानै बुंबाय आरोखि फरेस्टफ्रा उन्दुनो होफिनबाय आरो। ओमफ्राय गावसोर मा मा रायलायखो दसेनि उनाव बिसोर ओंखारलांबाय आरो। ओमफ्राय अखा नायनानै जोंखौ हरनि 3थायावनो जोंथ' सिखारजोबखाबाय जोंबो। ओमफ्राय बासआथ' फैखाबाय नालाय, ओमफ्राय बे बासाव थिखोनो जोंखौ माबाबाय। ओमफ्राय जोंथ' बासजों थाङा, जोंखौ जि जायगानिफ्राय लाबोदों बे जायगायाव जोंखौ दोनहैफिन, आरो नोंसोरो थांनो गियोबा जोंखौ बै सात लामायाव हगारनानै दोनहै, जों थाबायलांगोन होनबाय। जोंखौ मोसौ फालो बायदि होसोनानै लांफिनबाय आरो। ओमफ्राय बिसोरो बासाव थिखोदों। मा होननानै लाङामोन मारै लांनायाव? लांनायाव बिसोरो थ' बैयाव जाग्रा जाहैनि, नोंसोरनो जाग्रा लाबोदों जों। ओमफ्राय लाबोदों आरोखि बिसोरो, ब्रेडफोर लाबोदों। ओमफ्राय बेखौ जों जाबाय लोंबाय। ओमफ्राय दाना गाखोदो गाखोदो गारियाव गाखो, गाखोबा दानो नोंसोर बुदला बुदलि गालांगोन जों। पुलिसफोर फैदों? औ फरेस्टफोर फैदों, थिखोनो लांबाय। गारिखौबो मोजां सालायलाङाखै बिसोरो, जि सौग्राव सौसि सौग्राव सौसि खालामजोब्बाय। आंनाथ' दुलुलांजोबदों जिरायनाया। ओमफ्राय माखासेना हायब्रुलाबायलांजोब्बाय, मोखाङाव ओंखारलाबायलांजोब्बाय, सोरनाबा बिखुङाव हायब्रुलांबाय सुवा। दंफां दालायानो बायसिननानै होसिनसिगौमोन।